रायजोआवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबोद गोनांथि होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफोरा नोंथाङा दिनै सोनाब बंग दुलाराय बर' फरायसा आफादनि 4थि बोसोरसालिया जथुम्मा नैबे सेखामारि ओनसोलावहाय दिनै जोबनानै थांबाय मोजाङै मोजां जाफुंलांबाय दा बेवहाय आंखौबो दुलाराय बर' हारिमु आफादनि हिसाबै बिथांमोनहा माननि आलासि हिसाबै हांख्रायहरदों दिनै जोङो बुंनांगोन सोनाब बेंगलावबो जे बर' माहारिया गावनि राव थुनलाइ हारिमु बेखौ फोथांनो थाखाय नारा नाथा नाजागासिनो दङ आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो जों दिनै दुलाराय बर' हारिमु आफादाबो गावनि आफादनि थांखि बायदियै आसामजों लोगोसे भारतनि गुबुन गुबुन जायगायाव थानाय जे बर'फोरनि ओनसोलावबो जे हारिमु आफाद दानानै जे बर'नि जे समायना रमायना हारिमुखौ जोङो लाखिनायाव आरो गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय जे बर'फोरखौ गाव गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनायाव बिहोमा होनो आरो खामानि मावनो थाखाय जोङो बिथांमोनखौ जोङो खावलायबोबाय थादों आरो खामानि मावबोदों दिनैबो जोङो सोनाब बंगआव थानाय गासैबो बर' माहारिफोरखौ ज' खालामनानै जे गावनि हारिमुखौ फोथांनो थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दिनै दुलाराय बर' हारिमु आफादखौबो बिथांमोनहा दानानै जे हारिमु बिथिङाव खामानि मावनो बिथांमोनहा सिगांबोदों जोङो दिनै गोदान आफाद दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै थांबाय आरो बे गोदान आफादा फैबाय थानाय समाव बिथांमोनहा दुलाराय बर' हारिमु आफादखौबो सोनाब बंग हिसाबै दानानै लानो बिथांमोनहा जोंखौ खावलायदों आरो जोंबो बिथांमोनजों मदद होनानै जे हारिमु आफादखौ दानानै सोनाब बंगआव हारिमु जौगाखांनायनि थाखाय हारिमुखौ लाखिनायनि थाखाय खामानि मावलांनो जोंबो बिथांमोनजों जेब्लायबो मदद दङ जे जोङो जे अबस्था एबा जेबायदि थासारि सोनाब बंगआवहाय जोङो बर'नि हारिमु बिथिङाव जोङो नुबाय जे बिथांमोनहा जिरिं बिरिङैब्लाबो गावनि हारिमुखौ लाखिनो बिथांमोनहा नाजाबोबाय थादों आरो दिनैबो नाजागासिनो दङ जों बेखौनो खावलायगोन बिथांमोनखौ जोङो मोनसे हारिया हारिमु गैयाब्ला जे थांनानै थायाबा सिनायथि मोना बेनि थाखायनो दिनै बिथांमोनहाबो हारिमुखौ फोथांनानैनो जाथिखौ लाखिनो थाखाय बिथांमोनहा रेडि हिसाबै जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा बिथांमोनखौ खावलायगोन आरो जों बिथांमोनखौ सुबुरुन होदों जे फैबाय थानाय समाव दुलाराय बर' हारिमु आफाद दानानै गावनि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय जों खामानि मावलांगोन होननानै जोङो बिथांमोनखौ खावलायदों आरो बिथांमोननि ओनसोलाव थानाय जे जायगायाव माने जोंनि बर' माहारिया माने बुरजायै दङ बे ओनसोलाव जोङो हारिमु आफाद दानानै खामानि मावलांनो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायदों आरो जों बिथांमोननो मावबादा खुंनानै जोंनि सुबुं मोसानाय बेखौ दामनाय देनाय जे दोरोङारि दामनाय देनाय खननाय मोसानाय बेखौ जोङो बिथांमोननो फोसावनो थाखाय एबा बिथांमोनजों खामानि मावनो थाखाय जों जेब्लाबो रेडि आरो जोङो खावलायबावदों बिथांमोनखौ जोङो बिथांमोननि ओनसोलाव एबा बिथांमोननि आफादाव जेबायदि नांगौ जायो हारिमुवारि जे दामजु बेखौ जोङो आफादनिफ्राय जों बिथांमोननो होगोन जेरै खाम सेरजा सिफुं जथा बेफोर नांनाय मुवा बेसादफोरखौ जोङो बिथांमोननो हरगोन आरो जोङो नांगौ जायोब्ला बिथांमोननि ओनसोलाव फैनानै जोङो मावबादा खुंनानै हारिमुखौ फोथांनायाव हारिमुखौ खामानि मावनायाव जोङो जेब्लाबो मदद होलांबाय थागोन वेस्ट बेंगल गारियावनि स्टेटनि स्टेट कमिटि फाउन्डेसन दङमोन दा बेखौ बे कमिटिखौ जों दाफुंना लानाय जाबाय मानोना बे स्टेट कमिटिया जि संबिजित सेन्ट्रेलनि संबिजित अनुसारै गोबाव सम जाबायमोन नाथाय जोंनि खामानिनि मावनायनि थाखाय जों बे स्टेटखौ दाफुंना लानो हायाखैमोन नाथाय सेन्ट्रेलनि जोंखौ बुंहरनायाव जोङो दिनैहाय सेन्ट्रेलनि बिबानगिरिफोरखौ लानानै जों मैखोमैहाय रायजो राजानि अननायाव
जोङो दिनैहाय वेस्ट बेंगल अल बड' स्टुडेन्ट इउनियननि स्टेट कमिटिखौहाय जों दाफुंना लानो हाबाय। बेनि थाखाय जोङो जोंनि स्टेट कमिटिनि जानानै जोङो सेन्ट्रेलखौबो हेफाजाब होफैनायनि थाखाय जोङो साबायखर बावसै। दा दिनै जोङो वेस्ट बेंगल स्टेटनि बे स्टुडेन्ट इउनियन जानानै जोङो जोंनि जे छात्र छात्रीफोर दङ, फरायसा फरायसिफोर दङ, बिसोरनि जे जेंना समस्या नैबेफोरखौहाय जोङो माबोरै मावलांनांगौ बेखौहाय जों जोंनि जे कमिटि दङ बेजों जों सावरायनायनि गेजेरजों रायजो राजानि हेफाजाबनि गेजेरजों जों बेखौ मावफुंनानै जों नाजागोन। आरोबाव नै गाबोनहाय जोंनि वेस्ट बेंगल बर्डनि हाई सेकेन्डारि परिखा, बे हाई सेकेन्डारि परिखायाव जायफ्रा परिखा हैगोन बिसोरनि थाखाय जों वेस्ट बेंगल स्टेटनि जानानै जों साबायखर बावहैयो। नाथाय बिसोर जाहाथे मोजाङै मोजां बे परिखाखौ मोजां लिरना फैनो हायो आरो उथ्रिसारनानैहाय जोंनि बड'नि मोजां खामानि मावफुंनो हायो, बेनि थाखाय जों साबायखर बावहरबाय बिसोरनिसिम। आरोबाव जोंनो मावनांगौ दंबावो। जोंनि वेस्ट बेंगलावहाय हारिमु आफादआ बिराद नांगौथि जानानै फैदों। खार'ना जोंनि वेस्ट बेंगलाव नायनो थाङोब्ला पश्चिम बंग सरकारनि दैदेननायाव लक प्रसार प्रकल्पनि आवथायाव फैनायाव बेखायनो जोंनि वेस्ट बेंगलावहाय बे हारिमु आफादआ एसे जौगाखांदों। नाथाय जोंनि हारिमुवा गोमालांबायमोन। बेनिखायनो बे हारिमुखौ लानानै दिनै जोंहा सेन्ट्रेलनि हारिमु आफादगिरि दंफैयो, बिथांजों जों सावरायगोन। दा बिथाङा जोंखौहाय जों आश्वास होदों जे जोंनि वेस्ट बेंगलनि हारिमु आफादनि थाखाय खामानि मावगोन होननानैहाय। दा बेखौहाय जोङो मावफुंनो होननानै जों नाजागोन। जों बेखौनो बुंबाय आं।